खुलुमबाय रायजोफोर BTR नि एकर्डनि दफाफ्रा 96% मावफुंजाबाय। बे खोथाखौ आं बुङाखै। थांनाय कैलाश कल'नि दिल्लीयावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्टेचु बेखेवनाय समाव लामा फोसावनाय समाव अमित शाह मानगोनां भारतनि नखर मन्थ्रि बिथाङा हम मिनिस्टार बिथाङा बुंनाय राव थारैनो नंमारगौ नामा रायजो राजाफोर BTR एकर्डनि दफाफ्रा 96% मावफुंजामारबाय नामा रायजो राजाफोर आरो मानगोनां गाइस नोंथांमोना नैबे अमित शाह बिथां हम मिनिस्टार बुंनाय खोथाखौ नायनानै लाग्रोदो बेनि उनाव बेखौ सावरायहैगोन। उन्होंने नहीं किया अपने समय में, मगर मैं बोडो वासियों को बताना चाहता हूं, बोडोलैंड वासियों को बताना चाहता हूं कि आपसे जो समझौता हुआ उसके 96% मुद्दे हमने क्लियर कर दिए हैं। और हेमंत जी यहां बैठे हैं। हेमंत जी आज निर्णय कर जाइए कि असम में चुनाव के पहले 100% मुद्दों को हम क्लियर कर दें। मा बिसोर बुंबानो जों गनायगोन नामा? बबे जाखो बेखौ दिनैनि भिडिअआव मोजाङै सावरायगोन आरो बेयाव हेमन्त बिश्व शर्मानि नंखाय फाला मा रल दं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। हेलो एवरीवन वन्स अगेन वेलकम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। नुनो मोनबाय भिडिअ क्लिप्सआव नोंथांमोना बयबो खोनानो मोनबाय प्रमद बर' साराबो हेमन्त बिश्व शर्मा साराबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' साराबो खोनाबाय। खिन्थु आं नैबेखौ दाबो कनफिउज आइ एम कनफिउजिं दा समसिमावबो आङो बिराद कनफिउज दं। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सायख'नाया जायाखैमोन ना बियो जाफिनखो ना माखो दाबो सोर जानानै दं बेखौ आं दाबो मिन्थिया गोनो गोथो दं। रायजोफ्रा मिन्थिबायदोंबा बहाबा बैठक जिरायखुमानानै फोसावबायदोंबा खोन्थाहर। दा खोथाया जाहैबाय बावहाय लाजिनांगौ बाथ्रा नीलकान्त सारबो दंहैयो बाव सुरत नार्जारी सारबो दंहैयो चन्दन सार खाम्फा सार प्रमद बर' सार गबिन्द सार फेरेंगा सार दंहैजोबो आरो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि बिथांमोनहाबो दंहैजोबो गासिबो दंहैजोबो गिदिर नेताफोर इउपिपिएल दोलोनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि साहित्य सभानि दंहैयो। बिसोर गोरों गोरा साननो हनो गोरों थासेयावनो बोरै भारतनि नखर मन्थ्रि बिथां अमित शाह बिथां सारा माब्रै BTR एकर्डनि दफाफ्रा 96% मावफुंजाबाय होननो हाखो? माब्रै खोनासंनानै लानो हाखो बिसोर? मावफुंजामारबाय रायजो राजाफोर 96%। एन्सारखौ हरलाय कमेन्टनि गेजेरजों। दा मावफुंजादोंबा बबे दफाया मावफुंजाखो? बिसोर मिडियायाव लेक्साराव होबानो जों गनायनानै लागोन नामा? जि जरायाव बास्तबता सैथोआव बास्तबत थेनेकुवा दरनत बेबादि रोखोमनि एकर्डनि दफाफ्रा खुनु मावफुंजाखाथाराखै जों नुनो मोनखाथाराखै। आमी देखेबोले पोवा नाय बेबादिखौनो जों नुखाथाराखै। मारै गनायगोन बे होनमालाय? नखर मन्थ्रि जानो हागौ हय नाथाय नङैखौ जों बोरै गनायगोन? नाथाय बिथांनोबो अमित शाह मानगोनां नखर मन्थ्रि बिथां सारनोबो सोरबा बारस'नानै ओरै जाबाय 8% जाबाय होननानै बुंहैग्रा थानो हागौ। जायनि जाहोनाव सन्मानिय मानगोनां नखर मन्थ्रि बिथाङा 57 एनुवेल कनफारेन्स अफ एबसु बे दतमायाव खुंजानाय 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव फैनानै दाख्लैसो बावाखै मार्च मासनि 13, 14, 15, 16 जादों नालाय बिथाङा बुंफैदों मानगोनां अमित शाह बिथाङा BTR नि दफाफ्रा फ्राय 82% जाहैबाय। नैबे दाख्लै दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथां सारनि स्टेचु बेखेवबा थैनाय सानाव आरो बिथांनि नामाव बड'फा मार्ग लामा बेखेवब्ला बुंबाय 96%। मार्च एप्रिल नै मे देर माससोनि खोथा बेयावनो 14% 82 होनदोंमोन ना सिगाङाव दा 96 जाफैबाय। 14%
इमप्लिमेन्टेसन जाखाबावबाय नांला दे खासा खासि रायजो राजाफोर हिसाबै जोङो 80% खौनो लाबाय मावफुंजानायखौ दा बबेया मावफुंजादों अन्नानै प्रमद बर' सारा खोन्थाना होदो बबे दफाया सेन्ट्रेल इउनिभारसिटिया जाफुंजाखो ना रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गखो दा रन्जन दैमारि सार जेलनिफ्राय गनायखौ दफायावनो लिरखाथाराखैसै नामाब्रा खोथाया बेथ' महा मुस्किल ना एनडिएफबि बिथांमोनजोंसो जादों सुक्तिया ओमफ्राय फेक्टरिया बोरो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौनि खोथाया बोरो सिमा बारायनाय गामि सोसननायनि थिक थाक दाख्लै मिडियायाव मा बुङा सनितपुर आरो बिश्वनाथनि सासे गेदेमाया बहा थांखो आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि नामाव इनस्टिटिउट बेफोर गासिबो थालांनानैसो दं मावजायाखै ना बहाबा सोरबा प्रभिन्सियेलाइज जाबाय नामा स्कुला कलेजआ जायाखै अब्ला माखौ 96% 82% होनबाय थादों बिथां अमित शाह मानगोनां नखर मन्थ्रिया मानोना जोंनिफ्राय बिथांनो बारा खोथाखौ बारस'नानै खोन्थाहैग्रा दं गावसोरखौ माइनास जाजानो गिनानै एथ' मावफुंजाबाय ओरै मावफुंजाबाय होनहैग्रा दं जायनि थाखाय पल पलनि खबरखौ अमित शाह बिथां सारा मोनबाय थानानै बे खोथाखौ बुंबाय थादों आरो बेवहाय मेन नक्लि रल लाग्राया हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां आसामनि सिएम बिथांखौनो हेमन्त जी होननानै अमित शाह बिथां सारा नखर मन्थ्रि बिथां सारा होनबाय थादों आरो एसेम्बलि इलेक्सननि 2026आव जानो गोनां एसेम्बलि इलेक्सननि सिगां बेखौ मावफुंजोबना होनांगौ होननानै बुंदों खारन दायथ'आ बेनाव बे ड्राफ्ट खालामनायजोंसो थाबायो जोंनि लिडारफ्रा प्रमद बर' सारानो होन नीलकान्त सारानो होन दिपेन बर' सारानो होन हेमन्त बिश्व शर्मा ड्राफ्ट खालामनायजोंसो होमबा बेसो दिनै नक्लि रल लागासिनो दं ओरै खालामफ्लागासिनो दं मानाव गेदेर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों रिमट कन्ट्रल बादि फिदिंजागासिनो दं आरो बेनोखौनो फैब्लानो आर'नाइ थ्रोब सोनानै वेलकाम खालामगासिनो दं लांजागासिनो थगायजागासिनो दं बेथ' रोखा थगायथारनाय ना जाबाय होननानै मिथियो दिल्लीयाव हजोंहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ अमित शाह मानगोनां नखर मन्थ्रि भारतनि नखर मन्थ्रि बिथां सारा 96% बहा बोरै ओजों जोंनाव गैया जेबो दुखुनांथाव बाथ्राया बेबो एक्स एनडिएफबि आदामोननि केसआनो दाबो जोबाखै मानगोनां वेस्ट मालिगाव प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्ट इउपिपिएलनि समर बिथां एनडिएफबि एक्स एनडिएफबि बिथांनाबो केसआ दाबो दं बिथाङा इउपिपिएलआव थांनानै माबा मोनसे सुबिदा मोनगोन साननानै थांदोंमोन नाथाय न'खर सालायनो थाखाय केस सालायनो थाखाय जेबो सुबिदा हेल्प मोनैयाव दा पार्टिखौनो नागारथ'नानै खस्थ' सोलिनो ओंखारबाय दा बेफोरनि केसफोरखौ उइद्र खालामनानै होनो हायो होमबा माबे बुस्थुआ 96% जाखो आसरित मोनदों आं नोंथांमोन रायजो राजाफ्रा 96% जाबाय होननानै मिथियोबा कमेन्ट्सनि गेजेरजों बबे दफाया जादों आंनो फोरमायहर आरो जायाखैबा जायाखै लिरनानै हर आं एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ